जतननो किपर जरानि हामबाय याफारो ताई एमएड के निंगुई हाई मानजाक फैनाय बेबाक इलेक्ट्रॉनिक मीडिया रंगी आदम सोनो खालाय खोबाय आथाक सौ तेबा हामबाय मारिवो नरो जरा कैसा बिबिसिंगो जों रिंमा बाय गोबां मा सामुयागनि खिबेवै नरो किनो आरो फाइया किनि किसा कक साथाय दं माने अ सानानि बागै कक हयतो अबनो किनि ट्रिं एबा टिप्रा एरा बिसि कता ताई बसकांगो ताई बिसि करि कताई तालसा तांनो केबानि तंसु हायकायनो 1432 टिप्रा इरा एबा ट्रिन बिसि कता हाय दंका बने बागैनो जों किसा दुकुरंनि बागै कक नारनानि किनि नापिनि नारमा जारमानि पहिला न कौनो नमा खरसाथाय गलाय ग्रानाय बाक्सा तो साइमानाय दङ बाक्सा साइमिया दङ अ टिप्रा एरा एबा ट्रिं बिसि कताल न बालाय कष्ट खालायै गमावै थांजाक हबजाक किनि राजारनि हिस्ट्रिकेल जे इम्पोर्टेंट तंमाय मारनो रिवाइव खालायजा आफरो जे खाइलेराव टीटीएस शिड्यूल नि कैसा ऑर्गेनाइजेशन तंमाने एनजी बरंनि बालायखाय साथारै बालायखाय कष्ट खालायै बर नायटुबै कायु गलां थांगैनो जों दिनै एमएफ आसायो इंरेजीनि 2004 बिसिव जों आ बिसिनि सिमिनो एमएफ केव अतिफ्रा इरा बिसि कताल न लामसंनानि बागै किनि बिसिनि बिसिंग कैसा सामुंनै जों यागना लाखिया 2004 बिसिनि सिमिनो जों एमएफ के निंगु तिफ्रा इरा बिसि कताल खायनानि जेंका बेखौ ताबो फाइसो कजा ताकलाय ताई मास्टार साताल नै निउरनो 1432 तिफ्रा इरा बिसि कताल ओके जों 2004 बिसिनि सिमि थाक्लाया बिसि कताल न फ्लाइ फायो एमएफ के निंगु रंग जों फ्लाइया पहिला फासिंग तो गोबां किसा पावग्र बांला जाब तो बांनैनो सामुं गामना ताना थाखाय अब तो केबां कुसुं तो दंनायनो फियाबा जों गोबां मासो पाव बांलायना नांलिया बिसि चिबा बिसि साजरा तै इसा पगमा बांलाया पगमा सालाया अब नुलो हमकेनो जों रवै मनो 90% बा 95% न सराय नै किनि टिप्रा एरा बिसि कताल न गसिबै नालायखा तमा गयबा जे जों लाइथानाय बिसिंनियो एमएफ के निंगै जों स्टेट लेवल टिप्रा इरा बिसि कताल न खालायमालिया आबंखाय 1430 टिप्रा इरा बिसि कताल पालायना थांबरो जों बेबा जगाली जाक लवाजि मांगनाय जाक दंमानिसै थाय हिंखाय कमलपुर साब डिभिजननि महारानी स्कुलनि माथो खायनाय कक दंमानि
chini preparation paijak khaidani khimise जों नासिं तंलायमानि फेबा अनफर्चुनेटलि न हमसेनाय अजराव CAA बिल तुयि बलाई खाय खिनि बिसिंग तंफ्रा लायख्या खानां लायख्या उरपाति लायख्या आरो बिसिंग सुंग अ त्रिपुरा हानि तिप्रा सानि बसंबा जोंबो फातानिया गाबा तिप्रा सारावबाय बाक्सा खायन MFK संग खादुमा होनोब्लाय जों आ बिसिङाव स्टेट लेभेलनि तिफ्रा इरा बिसखौ दामा खालायलिया बन तुयै खायनानि हनै लुवादिमा खायमा जागानि कमनपुरनि दिनै आरानि कमिटिनि आदम संग्र बेलाखे बखा जाजायगा ओंखा ओंनानैबो कमनो आसो खाथों खाजा ओंङै दंनायमानि फेबा जों बेलायखाय दिनै टोटाल तिफ्रा सारनि कमनो वानसुगै जों तिप्रा साराव बाय जों तिप्रा सा हनै बाक्सा केन खादुमानि फुनुगै जों आफोरो खालायलिया बनबागै आबस बिसिबो जों खालायमालिया गाहायनाहाय 1431 एति सामानो जों खायमालिया अमनि बागै टाउन बागै हमालाय कोरोना COVID-19 केबेंमानि बागै India government, state government, apa no? Kotor, kothum lain mo, bro. Permission liya. Abo sini, berapa orang ni hamkai ni bagi dapur bo, maka suka. Hakai seng apa ni bagi no, seng khai liya. Jatuh ni, kaham ni, kongloman sugui, seng mo hakai state level khai liya, tanai bisu. Tamu bagi Himalaya, seng sini MFK एबा मुभमेंट फर कॉपर स्टेट लेवल जों जेखाने फनो खायो जों नुगु आबो बोसोरकै बर' खाकुफुर खाथुंलाय हामजाय कुथुमलाय लाख 2 लाख लाय थांलाय जागारलाय मालाया कायां कोरोनानि बागै जे रायदा खाजाक तंमानि आबनो रुगिन हायखाय जेसेका फनो जों आबो खाय माया तफनो जों सेमानो अमा हायकेन प्रेस मीट खालाय साख्लाय रेखा जों स्टेट लेवल खायापानो जे कोरोना COVID-19 नि बिदिनो रुगै हासाल खाय तंलायनानि बा जे पॉइंट आरो साग्लायजाक तंमानि सरकारनि आबनो नाहारो नर माखाखाय खलारेदि नि जों साख्लाय रेखा खाबु खायलेखा बलाय खातंगानि कप जोंबो सिकन कतर जागाव स्टेट लेवल खालियाबा एके चिनि MFK ni सेंट्रल बॉडी आदम संना बरफ तलाना मुसुखा साहबका थांगा जों गोरों गोरों थांगा मा जागोन थांगा खरनै खरबजा बाहेर का बांलाय थांलाय जेलाय थांगोन तो ताहु दरा कहां नमै दङ चांसाफोरबो आसो केबें मुं आसो के कगमा सालायमानि अ बिसि कथानो तुइ ताबो सालबार जोंहाबो नुगैमान खाथिनि बरफ kaham ke siu nugu no mana bo siu nalai taklai bo जों नाहारि नायखा वानसुगै नायखा कक सालायखा नायनाय मानि ताबसो गराथ कोरोना एबा COVID-19 नि जे जंजा किसे किसा को सिउ तंमा हायनो किसे किसा राज्य सरकार बाबनो हलास खायनि मानि हायनो हाके बुसकांगो खालायमान थाथाव खाय जों नुहुरि दं मुं साबनि ति केबो मुंक्रि हकाय जों खायनानि बागै चाइ तकजा एबं तावसो जरा तिनियाको करं ब्रै दा करं बानि स्टेट लेवल खायनानि बागै प्रपोजाल सकायका हाय जों साका ताबयाको जों मानथुगै नायगोना जों कुनु केबो बाय कवर लायाको जे खाय माननाय मानथाथ गोबांमा दङ र ककचालि आहाय मुचुं खायनो रोंगिया जों बिसे बुरुम बुरुम खालाय थायै दिनै टिकटक बिगता दङ बोरै बागै जों बरना साबो नर मुचुं माबायगिया जों अनेक सालायनो नांनाय अनेक अबजार्भ खायनो नांनाय उलो जों डिसिसन लानाय गजा खालायमान थतकमा उनो बा खालायमानो बनो कारेबो जों तेबो कबगो दिनै कोरोना
जोंजा काकोगिया तंगुई तंफानो सेमाना हाइके गोरों गोरों चिकन बिकन फ्लायै आ बनि रायदानो गाहामकै नायचमै मानिवै खालायनानै लिंथन जों क्लाब बा डिस्ट्रिक्ट बा कोनो महकुमा बा कोनो एरिया भित्तिक खालायमानो खालायथन किन्तु कर'नानि जुदि प्रब्लेम दं हकाय बनो काकोगै मा खालायनाय आ रायदानो फल'कै मा खालायनाय जत्तनि सुलायथिनि ककतर हकाय जों अबकासै थैयासा थैफ्लायासा बिसि ब्रुम ब्रुम न खालायखानाय अकगिया सिनि नायमानि हकाय तरक तरक निनि इंरेजी बिसि किताब बांलानि बिसि किताब निनि ओ हिंदी बलायनि बिसि किताब न बंनि बररक बा जोंबो गोथार खालाय बनो बरम रुतिनो सिनि अ तिफ्रा इरा बिसि किताब न ब्रुम ब्रुम बरम लायै रिकताल चुमकताल चुमलायै सामुं गाहाम क्या चालायै बनो याचाक सुमानै लायथन बरम राननानै उमथन अबंखै किनि कयमु आबनो करे कोनो क्लाब कोनो आमचाय कोनो गामि कोनो डिविजन कोनो डिस्ट्रिक्ट खायनानि बागै मुजुं दंखाय खालायमानो करना जुदि दं दंखाय आबनि केबं जुदि दं दंखाय बिनि रायतानो फलो खालाय मा खालायनाय आर गोरै हिंखाय खला साबो खाबाय वां वांखायनो खालायनानै उमथन जदि गोरै स्राय स्राय खालाय मानोनि कायसा परिवेश दं दंखा हाकाय स्टेट लेवल खायनाय बागै जरा पांजी दंनाय दं जोंबाय गोरोङै मानो जोंबाय दुआदु खालाय कक सालाय मानो हाकाय जोंबो आबरक बाय आबदलक बाय कक सालायै थांनि जागाराव नायलायै गाहाम हामिया सुक्रुबै सालायै जत जागा तो जों खायमांला जोंआगि खायमानि हाय गोरोंसा जागायावनो स्टेट लेवल खायनाय गाबो संगल फाइनल डिसीजन नालाय तमाखाय शुद्ध स्टेट लेवल सिमिया स्टेट लेवल न कारे आहायनो आमचाय लेवल डिस्ट्रिक्ट लेवल महकुमा लेवल खायनानि बागै जुदि मुजुं दं हकाय आ खालायनाय राव चिनि तरफ থেকে কিছুটা যদি কোনো সাজেশন বা কোনো কবিতি রাव बरनाय हकाय अवश्य जों थानाय जों कविति रोनाय जों बरनाव मुजुगै सायखावनाय अबंखाय दिनैनि नरनरिङै जों लकरनि बागै साग्लायनानै होनाय मारिबाय आसनक खुलुमबाय हामबाय अबंखाय जोंथ' बिसि ब्रुम ब्रुम ना क्यालेन्डार खारिब सेमाना बहायन जरा केसाबनि बिसिन दिफानो कर'नानि केबुं तंफानो जों सेमाना 7,000 क्यालेन्डार सापुका एमएफके आबो कुलुर सेमालिया तेबो जों लायखामु जराबो गोरै बेलाय के जरा किसान बिसिङाव आ क्यालेन्डार सापाय माने बागै दा फानसे जों आ फानसे जों कुलुरि मालिया सों जा अलखातेबो सामान दिसमालिया ताकलायबो हाय न जों मानसला के सेमाना 7,000 से कुलुरि मायाखाय जों ताकलाय किसा एडभान्स मानसखा खाखरे जों तालसा रनि सिकांनो जोंनि क्यालेन्डार थाय सपायनाय जोंनि यां प्रिपारेसन जतन रेडी शुद्ध किसी किसा सामु अब नासिंजानाय दंबा अब नासिंसिं दंखा पाकिन जों फाट का अर्डार खेबनाय ताकलाय के चिनि टारगेट 10,000 जेखाने चिनि बररक ताकलाय चिकन कतर क्रिम खालाय दंगो बा खालायनायनि वांसुक दंनाय र बरनो जों कबंनाय अ क्यालेन्डार न नरक जों बाय चिनि एमएफके नि अफिस बा एमएफके नि आदम संरबाय गोरों लायो नरक लांमा सेकांबाय नरक लांखाय गोबां माननाय उलाव हंखाय कुलुगिया रंखावबो सेमाने हाय सागलाय माने फुलाय माने हायंलायानो बने बागै जों ताकलाय एडभान्स साकलाय रेखा जे ताकलाय जों के गोबां खायखेनाय 10,000 कपि जों सापुनो बागै जों सिद्धांत नाखा जतन अबन गोरों लायो जहजुग लायो प्लांगमान हामबाय তারপরে অতিরিক্ত শিক্ষিতানা তো সরকারি পক্ষাতে সাজস্বতী দেনা আমটির উত্তরে দং আবু থেকে সাইমান এরপরে তৃণমূল শিক্ষিতার স্টেট লেভেল আচ্ছা আপনি ফেরম কখনো আং সানানে বাকি চিনি জিএস ন স্পেরাকা বনো ওটা তাকাই সামো সাউন তাও জিএস ন দংবো কিয়া ক্লিয়ার করে গেরা আপনি ওলা 22 প্রেসিডেন্ট ন সারে বনো কিয়া চিং বিজিকতা যে পান্ডা বলতে যে হলিডে ডিক্লারেশন তো গভর্নমেন্টनि मेटार ओमफ्राय हाफां र' जोंथ'
agini simu sai pejak mana holiday declare kai ya tahu saja rasem oh kok tu nak kaham borong yak di semuanya ko ya cang kesum salai tongko ya borong bufro no sapai no tangi saklai ya au borong sisi dia cin demand tongko public ni demand tongko joton demand tongko sama salsa holiday demand ni ya pun saya kerja khabar tongko abang ka 2005 TTADC na hapang ono holiday declare kai ma tongko TTADC ka bisi ba zaman gai ola ba thak thak nga abang ni tak sing sai tongko abo triba hapano saja TTADC ni hapano so kok salai tongko hak kai borong borong lison mamaya ba tongko kok to manai kok ma paham kai orang bisa coba mengkop ya kai Open bagi sengkem ya coba main. Lepas tu government holiday itu declare kai ko, bang festival itu saklaya ko, awak sederhana je awak bisa kata panda kai ni ro, borong no borong thum lagi, bang ni yak ti kai no ko, kai jadi tu, apa ni yak ni, sangat sapon no mana kai. Ambai. এখানে বেশি রকম abo tidak baik presiden orang bokya sangat seni Hermano যেটা जों खालाया माने आबोथ' कर'ना COVID-19 महामारिनि बागै नुखायनिया गाबो गभर्नमेन्टनि स्ट्रिक्टलि आबो डाइरेक्शन दङ जे ग्यादारिं पाब्लिक ग्यादारिं खालायनिया ओमफ्राय डिस्टेन्स मेनटेन खालायमा जरिनाय आरो तिरक अनेक बंनि रायजात खालायजात दङ गभर्नमेन्टनि अब जों वानसुका सिनियाबोथ' একটা জায়গাও গ্যাদারিং একটা কনসেন্ট্রেট একটা পয়েন্ট বা একটা প্লেস চিনি চিনি ট্রিং সেন্ট্রালাইজ বা স্টেট লেভেলनि খালাयदों आरो लाख 2 लाख खाथिं चिनि प्रेसिडेन्ट बसाय थांगा प्रत्येकटा चिनि जे जों गत ट्रिं फेस्टिवल बा त्रिपुरा बिस खालायदों माने आरो जों नगो public gathering ko mama okay so one suka abo by chance asal gathering ko jeng je government ni je raida ba bong ni je rules no jeng money maya ga ke abo chini chaya klainai chini hamiani dikin thanai di jeng one suka haigi no jeng samano press meet klaino declare ga je jeng abo হয়তো जों कन्ट्रोल खालामनानै सम्भव गैया आबोनि बागै जों ताक्लाय खालाया जों आबो थाजिगोन जे नोंसों माने दुर्गा पूजा तो खालाया जों आबो बाय कम्पेयार खालामना थाङिया केबो जुर खालायदा खालाय गभर्नमेन्ट न बाउन खालायदा खालाय आबो जाइन जानाय मेटार जों केबो कम्पेयार खालाया तबे सिनि जे जों बुजि माने गभर्नमेन्टनि नियम नीति बा पाब्लिक न जों हायरानि खालाय जों आबो खालायनांगौ जोंनिया आबोनि बागैनो जों এটা क्लियर भिजन नाखा जे प्रेस मिट खालाय जों साख्लायनाय ता खालाय जों खालाया जेहेतु जों पाब्लिक गेदारिं একটা জায়গাयाव जों आबो कन्ट्रोल खालाय मांगलाक गभर्नमेन्टनि जे रुल्स एन्ड रेगुलेशन जों फलो खालाय मांगलाक आबो जों आबो बुजि नाखा आबो बुजियो आबोनि बागै जों सेमानो खालायलिया kaisa festival bong ka kicha chini okrasaka thim yaka chari pun thima ram thai kaisa panda bo gaboni abon juda ye bisi kata no juda inka hangreo awoncham hai goya inke buisaro ko sang ye ba o festival tiga bisi kata festival to chini bisi kata ye awoncham to je kon festival on sau yo bo ta je bo chenka awoncham bisi kata panda to bo to oron sung so to no brum brum tlang le ne chini asko sain pa ya gabo to chini chini terose koy tuma asamro okay hangai muno ai aboni mumani kisa juda ngao bisi katan panda tong tong panda awti sa baka khama panda nge buiso bo haino aw ka tong tong panda no abo goria osen te ka haw paimonti panda abo sa victory festival ha ngao awon chang ta sung chini tradition se tong agin